थानाय जायफोर बर'फोर बिसोरो गावसोर अजदनिफ्राय बाहेरायाव थानाय जेरै सनितपुर बिश्वनाथ आरो गफुर बिसोर गावसोरनि आइनफोर जांखायासै होननानै अजद दैखांबाय थादों दा बिसोरनिसिम मा मेसेज होनो 27 तारिख खालि अल बर' स्टुडेन्टस इउनियन NDFB आरो UBPO बे मोनथाम संगठननि दैदेनगिरिफोरजों भारत सरकार असम सरकारनि जि सुक्ति जादों बे सुक्तियाव BTCनि अनगायैबो BTCनि बाहेरायाव थानाय कन्टिगुवास ट्राइबेल गामि आरो ट्राइबेल एरियाफोरखौ दाजाबनाय जागोन बे सुक्तियाव दङ मात्र बबे ओनसोलखौ बबे ओनसोलहालागै सोनाय जागोन बेखौ डाइरेक्टलि नाम मेनसन खालामाखै आरो जों असम सरकारनि दैदेनगिरिफोरजों गोबांबार सावरायदों आरो बे सावरायनायाव असम सरकारनि नेतृत्व थानाय जायफोर बिबानगिरि बिथांमोना स्पष्टयै बुंदों जे BTCनि सिमा बारायनाय बेखौ सानजाहा सिमा बारायनायखौ असम सरकारा इन प्रिन्सिपल मानिना लाखाबाय नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा खिन्थु दा किसुमान पलिटिकेल कारनाव जों स्पष्टयै अमुकहालागै बारायनाय जाथोंसै होननानै नामखौ लिरना उल्लेख खालामनो हायाखै खिन्थु दानि जि सुक्ति बेहाय ओरैबायदि दंखायो जे ए कमिसन विल बी सेट अप टु रिकगनाइज एन्ड डिसाइड द एक्सटेंडेड एरिया originally demanded by the movement group होननाय दंखायो दानो मुभमेन्ट खालामनाय संगठनफ्रा जि एरियाखिनिखौ क्लेम खालामदों जोंनि बर'लेण्डआव सोनांगौ होननानै बेखिनि एरियाखौ नायबिजिरनानै डिसिसन लानो थाखाय कमिसन दानाय जाबाय होननानै जेरावहाय स्पष्ट लिरनाय दं बेबायदि हिसाबै आनडिभाइडेड सनितपुरनि रायजो राजाफ्रा गावसोरनि ओनसोलाव गोलैयाखिसै होननानै दुखु खालामनायनि खुनु जुक्ति गैया आरो बे हाबखागोन मानोना कमिसनाव बे बुस्थुफ्रा स्पष्ट लिरनाय थागोन आरो दिनै असम सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ स्पष्टयै एसुरेन्स होदों जे बेखिनि ओनसोलाव हाबगोन आरो बेनिखायनो जों खावलायदों जे सनितपुर जिल्ला आरो आथिखालनि बिश्वनाथ जिल्लानि जाय कन्टिगुवास एरियायाव थानाय BTCजों नांजाबनानै जिखिनि कन्टिगुवास एरियायाव रायजो जानाय ट्राइबेल गामिफोर बिथांमोना खुनु दिन थालांनाय नङा गासैबो बर'लेण्डआव हाबगोन BTRआव हाबगोन बेनिखायनो बिथांमोना जाहाथे भुल बुजिया बिथांमोना जाहाथे नार्भास जाया बिथांमोना जाहाथे बे बाथ्राखौ बुजिनो नाजायो खारन किसुमान खामानिखौ स्पष्टयै खुला खुलि बुंनोबो हाया स्ट्रेटेजिक कारनाव पलिटिकेल माखासे रिजन्सखौ लानानै बे जेब्लाहालागै कमप्लिट जाया अब्लाहालागै नाम उल्लेख खालामनानै स्पष्ट खालामनायनि एसे असुबिदा थायो बेबायदि कारनाव बेबायदि स्ट्रेटेजिक कारनाव जेरै अमुक जायगाहालागै जागोन अमुक एरियाफ्रा बर'लेण्डआव हाबगोन बिदिनो स्पष्ट लिरनाय गैयाबाबो जिहेतु लिरनाय दंखायो इनडाइरेक्टलि जे अरिजिनेलि डिमान्डेड बाय दा मुभमेन्ट ग्रुप बेखिनि एरिया हाबगोन होननानै जिहेतु लिरनाय दंखायो बेनिखायनो बिथांमोना सिन्था खालामनो दरकार गैया आं खावलायदों बिथांमोना नार्भास दाजाथों